हेलो गाइस आंनि देबगाव आइटि चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै जाहा न'आव मारा होदोंमोन आरोना मेसिनजों। ओमफ्राय आंनि दिनैनि ब्लगखौ माने आंनि आदानि फिसाजोआसो बानायदों। नोंथांमोना मोजांबाबो गाज्रिबाबो नायलांबाय थागोन होनना आसा खालामबाय। स्टार्ट। दा लोगोफोर आं एबार खालामदों आरोना दिनैसो खनसे भिडिअ हनै नायहरबाय थादो भिडिअ मानसिफोरानो बुंफबजोबना दं नै जाहा मादै आरोना नै आमाया नायदो नै नै हाय होनलाय हाय गामनायानो थोलाया माथो गामनायानो थोलायलायाथ' माबा बयलार बेदरजों आलु संदों माबा थास'आ मोनबायना दिनै हनै दा नायलांबाय थादो आरोना मिथिगोन नायबो दाहाय आं दा भिडिअ खालामदों आरोना नायलांबाय थादो दिनै दं दिनै दा नुगासिनो दं आरोना मानसिफोरा दा नायगासिनो दङ दिनै जाहा लुनजुरायाबो दं आरोना नायलांबाय थादो गारिजोंसो रोङो आरोना आं दहाय बुंदोंमोन नालाय नोंसोरखौ नायलांबाय थादो दा बिराद नुजोबोना नुलायलायबाय खोमा मानसिफ्रा ट्रेक्टरा फैयाखैमोन ना दहायथ' ट्रेक्टरानो फैनो नागिराखैमोन दा भिडिअ'आनो जाहैथारासै kemana? Oh, ini sudah nih. Nih, jagasin dong. Hai, helai. Hai, helai. Hai. Hai. Nih. Ini. Sahanaiफोराबो मोसौनि जायो ini गरम दे बोल बोल काम गरेको नै दा नायलांबाय थादों hai helai bilang hai helai hai helai hai helai anh làm lên gần nè helai trước lên răng đã telepon đấy này đừng một bài đây ra đây
जादों दायो माराखौ होखांजोब्बाय आरोना लोगोफोर नै जोबजोब्बायानो होननानै लादो दायो एखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय थेंक इउ फर वाचिं आजा अरे